मोसौआ जि मोजांखा जोंना, नै फोथा दंलायबावोसो। ओमफ्राय दिनै मोसौ हालुवाखौ गाइखेर सेरनो नागिराखै, दिनैलाय गायखौनो सेरनो नागिरदों आरो आइया। सिगाङाव खिन्थु मोसौ हालुवाखौबो सिखारबावाब्रा बियो। मागुर सायनो थिननायखौ थाबखौनो साया, माला मोनजानांगौ दा बिदिबा? बहाय बहाय बहाय। गैया। खामफ्लाय लांनोसैलाय गावबा गाव। फिथाखौ जानो नायनां। दाथ' बे फिसाया साबसिन जादों। खामफ्लाय लानानै जिराय। Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। गुड मर्निं लोगोफोर। दायो आङो नै माने बाल्थिं लाबाय आरोना, बाल्थिंजों ना लाना फैनोसै आङो। मैया जोङो बेलासियावहाय आं हामफे ना खखा सानानै दोनदोंमोन ना, बे खखाया नांदोंना नाङाखै थांगासिनो दं आङो। नायनो हागोन नोंथांमोना बैथिंजायनि हाजोखौ, बेरे फुंजानि। नै बिराद समायना नुखायो जोंथिंनि हाजोआ, बिराद समायनाखा नै। ओमफ्राय सानाबो ओंखारथारनोसै, नै ओंखारबायखौनो होनदो बैनि साना। ओमफ्राय नैबेबो गंसे सादोंमोन र', नायनोसै र' नांदोंना नाङाखै। फार्स्टआवनो नैबेनिखौ नायग्रोनांगोन। साथ अपने चलती है एक दुनिया चलती है। मछली मछली मछली, नांदोंना नाङाखैलै नायालाय? नायाथ' नांनांगौमोन। न' मासेबो गैयालै माथो। हैस, मोसौआ जि मोजांखा जोंना, नै फोथा दंलायबावोसो। ओमफ्राय दिनै मोसौ हालुवाखौ गाइखेर सेरनो नागिराखै, दिनैलाय गायखौनो सेरनो नागिरदों आरो आइया। सिगाङाव खिन्थु मोसौ हालुवाखौबो गाइखेर सेरखांबायनो बियो, आं नुवाखै आरो खोनादोंसो आङो। दे जलदि सोद'। दे ओरै मोसौ फिसायाबो आंना आखाइ फारसेल' सेरोहाय। आं गाइखेरखौ लोंगोन दिनै। लों। फारसेल' सेरो आं, आखाइया मोनसे आसि गोथां जानायसो, खंखाइखायसो जाया। दसेनो बुरजा गबायानो। हनै सोलानो नागिरलायदों साला। बे फिसाया जानो रोङाखै मैया गाइखेरखौ। फास पवा। मैयाबो जानो रोङाखै, दै बारनायावसो थाबाय थादों, दै बारनासो खादों। ओइयाव बिमा बुरजा थाफाबाय थाबाय फिसाया। गाइखेर सेरगासिनो, गाइखेर दा लोंनो मोनसिगोन। बा जि मोजां सोलालायबावोलै फिसाखौ। मोनदों आरो मालाय। राजा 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 नो गाइखेर जानोबा गाइखेर फैद'। मोनदोंसो बेहा। बा खारबोलायबावोसो, नो गाइखेर जानोबा नो गाइखेर होननाय खारबोलायबावो साला सुवादा। ओइ बाख्रियाव। गांसो जाहैद', गांसो जाहैद', जाहैदो। गोदावबावगोनहाय बेनो, अख्रासो खालामबाय थागोन बे गाइखेर मोनजाबाय थाबा। फवासेनि बारबायानो माथो दसेनो हनै। थोरगोन बाल, बै मोनसेल' सेरदां दासो। फवासे बारबाय। सानजौबायना। दायो बेलेग दाबसे जायगायाव मोनफैलायबाय, नायनोसै बेयाव नांदोंना नाङाखै नाया। नायाथ' नांथ'नामोन, नाङाखैसो बायदि मोनखादों। बेहाय मोनसे नैबेथिंखौ नायग्रोनोसै र'। नैबेहाय मोनसे नाङाखैदां नाया। नैबेहाय मोनसे, ओमफ्राय नाङाखैसो बायदि मोनदां नाया। नायदो लोगोफोर, बिहामजो बिखुनजो ना सायनाया नै बेसेबांल' मोनबोदों आङो दानि बावै नायहैनाया। जारलाखा, सोर साबेसे जाफ्लानांगौ बेखौलाय? हाथायाव नांनाय नङा इयो। नै बिमा बुरिया मा मा खालामबाय थायो आरो नै हामफेनि थाखाय मालायसो नालेंखरजों फिथा, नालेंखरनि फिथा बानायनो नागिरदों, नालेंखर देखावबायानो। हामफेयाबो अरदाबाव अर सुखांगासिनो बेरे फुंजानि। बोरो बेरेया अबेथिं दं, फुंजाया अबेथिं थाय? मिथिया मिथियालै मा। बेरेया अबेथिं? बेरेनो। बेरे। माबायदि सावो नै। फुंजानि। सियारखौनो सिफाय सिफाय सावफैजोब्बाय। माथो। गैला ग्लेसियार गोदाना। सेस गोदानखौ आरो हास'हैबावनोसैसो आं खर'आसो। हास'हैलाय नोङो। सिथोरनि सियारखौनो बायनो रोङाबा। माथो बायनाय बायनाय मा बायग्रा सियारखौ बायोमोनलाय बायि सियारखौसो बायनांगौ। बायनो। सियारा बायाबा माथो। बाया। लबारनि सियारालाय। नोंना दाम खमनिसोबा खियाव मोननायसो। खियाव मोनो सोरबा सियारखौ? मा मोना? गाव खिना होदोंना ओरैजाय सियारखौ, ओंखायनो खियाव मोननायलायथारदों। बिराद गाजा हरनायलाय। थांदोंबा फै। नै नालेंखरा जाहांबायानो। फंबाय नालाय जाबाय मालाय मेरला बयबो। जाखावनोसै। जानाय गिदिर जाबोनो। नैलाय। अना। एवग्रा जाथाराखै जोंना। दा नायनोसै र' मादि सावो हामफाया, सावनो रोंना रोङा ना जाग्राल'। जाग्राल'सो आं रोङा जेबो। नायनोसै। रोङा जायो। नै अनखौ नागासिनो जोंना। नालेंखर बिदैजों माबाय आं। एवार्ड मोनगिरि बिमा खिंख्रि बसुमतारिया। नामा ओरैनोसो दे, कमेडिसो, खिन्थु नाम मोजाङा बेना गणेशरिसो। गणेशरि लायबावसो नामाबो सरिसो। ओइ हायजेंआ होआखै। नागासिनो नै। दाना। जाबाय। जाबाय। खामफ्रामलाय। ओमफ्राय मा एवदोंलाय? मा एवदों? मा संदों? आयु गोदै गोबाब संजोब्बाय नै, खानसि किल' किल' मोनजोब्बाय आं। माला मोनजाबावगोन ओंखाम उखैनाया खामजोब्बाय माथो नारेंखला। नोंहासो मानो नायफैयाखै हो? खामहोनांगौबा। सिखार बावाब्रा बियो मागुर सायनो थिननायखौ थाबखौनो साया। माला मोनजानांगौ दा बिदिबा? हरनि 4थायाव सिखारनानै लबार आथा हैदों जोङो, बेहा आराम खिफिगुलायनाय उन्दुबाय थादों। दासो नारेंखल एवगासिनो नै, माला मोनजानांगौथाय? साहा गरदसेबो गैया दासिमबो। गाइखेर सेरा। होस। हौवानो ने हिनजावनो बादुलिथार। नोंसो बादुलिया। गाइखेरा दङ गाइखेराबो खेबनै। बुंखेदों नामा गन्थंआव? गासिबो। नै माबायदि। आइया, मोस्रोम हाबनानै थाजोब्बाय माथो गाइखेराव। सानस्रि रोङो मोस्रोम जाबासो। ओइ जाजायो मोस्रोम गोसोम। मोस्रोम जाबाय। जाजायो। मोस्रोम जाबा सानस्रि रोङोहाय। दे साया फुदुंदो, लोंग्रोसै। दायो सावनो नागिरबाय आरोना। नैबे मा मा होखो? सिनि होबाय। हाइजें नालेंखर। नालेंखर एवनाय आरो इयो। ओमफ्राय नै फिथाया बानायगासिनो। मोनजासिगोन दिनै बिराद गोबावनि उनाव। ओरैनोथ' मागोफ्रावसो मोनजायो, मागो बैसागो। ओरैनो मागोआवसो जायो फिथाखौ बांसिन। मागोआव सिथाव जायो बाल। ए। बैसागुआवसो फिथा जायो। ए, बैसागुसो फिथा जायो। दुमालु जायो मोसौनाव मागोआव फिथा जाबा। ए, बावलायलांबायलां, गोदो लेखायावसो फरायनो मोनदोंमोन आं, गोसोआव गैलायलांला। नै ग्रौ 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 खिया खिया जा ग्रौ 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 होनबाय आरो फिथा गलाङैनि जिगाब होदों बेहाय, दैया गुदुं गाइखेर जाबाय। देरद्रायोना नै बानायसै दानिया। होद, नैबेखौ टेस्टिं खालामलां र' र' टेस्टिं खालाम लोगोफोर नैबेखौ। गुदुंथार। जानोसै नै। सिनि होनाया। आयौ, बिराद टेस्टि माथ'। गोदै जाखो नामा? जाखानांगौ आरो बै आनारखुलि। फिथाखौ आंसो जागोन आङो। लाबोदे, मालाबा सावगोन। आनारखुलि जानो। जाखो। फार्स्ट टाइम। दायो फिथाया बोखांबाय नै, फिथा बोखांनायखौ जानायसै आङो, माबायदि जादोंथाय। थावनाबो जानानै हायाहाय नोङो। आरो मोनसे हरबावनोसै। खोमावसै। र' जानाय नां, जानायसै आङो र', गुसु गुसा गैया आङो नै। आ जामायला नारेंखल फ। बेयाव होनायखौ नुवाखै नोङो, दाखिनि नांगौ। गोगोम गुदुंनो। बेयाव लखबदो। जायाखै नामा ना मोनदों ना मोनाखै? मोनदों बे। मोनाखै मोनाखै। बे फार्स्ट टाइमखाय बिदि जादों। एफा रोजा होनाब्रा, गोबा गोबा हो। बेखौ नांगौ जिस्रिखौ। गोबा हो गोबा। नैबेहाय साहा फुदुंगासिनो दङ, साहाजों लोंनोसै दसे थानानै। गुदुंथार। लोंनो माने जायोसो, फिथाखौथ' जायोसो, साहाखौ लोंगोन आरो। नै लोगोफोर, दायो 3 जाबाय फिथाइया। दहाय आङो जादोंमोन नालाय, बै माबा बैसागोआवसो जायोमोन नामा फिथाखौ ना मागोआव जायो? बैसागुआव फिथा जायो, मागो। अ, मागोआव सिथाव जायो, बैसागुआव फिथा जायो। लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एरबाय था, बिमा गायदे बायदि दाजा। बे गायदे दे जोंहा बिमाया, ओंखायनो नैबे फिथा लावदुम बायदि दुमालु जा होनना बुङो आरो। मोसौखौ माने थुखैनो लांनायाव बैसागुआव माबाजों बुज्राव बुज्राव लाङो, मोखोना दालायजों। नै बेलाय। गथ'फोरनि जाबाय। आं जाबाय आरो ओमफ्राय नैबे। नालेंखर। नालेंखर एवनाय हरद' साया नै। हरा माथो आं नोंनो हरो। आंबो मोनलोङाखै साखि। होलाय बाव आंनो बा बा बिजावनो हैग्रोसिगोन आरो। गोराबा फिसालाफ्राथ' मोनलोङा होनना बुङो। हाथाया थाइसे बार'नो नायथारदों। खाबा मोनसे हर खाबा लुना हरदोब्रा मा आखिदों बेलाय सिबुसुरा आखाइजों सोरबा हरो नामा? हौवानो। जलदि हर। खामलायलांबाय आंनाव। गेलासो स्टेल। लोंनोसां। गुदुं जायो। गुदुंथार सान्दुंआवबो। अबाव हर हर हर। ओइ मोना फिथा जादों। आया माथो गोबाबसो। गोबावसो सिनि गैया। खामफ्लायलांनोसै गावबा गाव। फिथाखौ जानाय नायनां। जादु बे फिसाया साबसिन जादों। खामफ्लायलाङा जिराय। जानो। जादु जादु। नोंहालाय नों सावग्रा जायाखैनो। दा जागोनहाय र' हमग्रोनो। जाग्रा। जाग्रोदो बेलाय बेखौसो जागोन आंहा। एफा रोजा रोजा सावो बारा थावाखैलै। थावोहाय बे फिसाखौ जानो हाया बे फिसाखौ आफिना गोथाव जादों। आं नैबेखौसो गोथाव मोनो बेखौ। बेखौसो जाखायो बेना। अबाव मुथा मुथा बे थोआबा दा। थोआ जाबाय नै ओरैजाय माबानांगौ लादु बानायनांगौ बिराद गोथाव मोनो आं बेखौ। बेखौ लादु बानायदो। गोदै जायाखै? जोब्बाय जानाया ओमफ्राय बाबा बाबा खावलायानो दानखालायदों हनै जानाया। फंबाया बोरै फिथा फिथा हनै कुम्भकर्णआ दासो ओंखारबोदों। हाबलांबावबाय कुम्भकर्णआ उन्दुगारग्राया मिनिबावलाय। फिथा जानायाव। गोदनायाव रोदा ओंखारलायबाय दा मिनिनाया। आं बिदि सङो माबा बिदि फुदुङो। गाइखेर साहा। हावनि। बादाम जालायबावो कुम्भकर्णआ बेरे फुंजानि। बादाम मोनजायो नै मेरला दं बादाम। नोगोर गोबाव उन्दुखायो। खामफ्लाय लाना मामोन जिरायनायानो। बादामा? है जाया आं बादाम। जा गावनो लाबोयो। नों जानो बायो बादामखौ दाना। गैयालै बे। ओमफ्राय गावैखौ। नोंलाय सरनां होरो। खनाहाय। बाराबो गावस्रा जाजोबखानानै मैया। फिथा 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 फिथा। ए आंनो जाखादों।